तो हेलो एवरीवन नोंसोरथ' दायो मिथिखाबायानो जानांगौ दाख्लै जानाय ट्रेक्टरजों जानाय जाथायखौ बेखौनो माने बिनि बिनानावा मा बुंखो नोंसोर नैबे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ दिनै न'खरनि पार्सनेल प्रब्लेमखौब्लाबो ससियेल मिडियायाव आङो हगारनानै दोनबाय। बेखौ आङो मानो हगारना दोनदों आं बेखौ लास्टआवबो बुंगोन। नोंथांमोनहा मिथिनो लुबैदोंबा मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि जादों नोंथांमोनहा मिथिनो लुबैदोंबा अननानै बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो बुजिनानै बिनि उनाव कमेन्ट्सखौ खालामदो आरोना। आं बेखौनो फोरमायनो सानो बिनि डिटेल्स जोंनि मा जायो आंनि मा जायो बियो जाय दिनै जिउ गोमालांदों बियो आंनिनो असे बिदा देरसिन आरोना आंनि असे बिदा देरसिन बिनि मुङा सोमदोन बसुमतारी। ओमफ्राय बियो जोङो दा बुंनो थाङोब्ला क'क्राझार थिनालि ब्रह्मपुर गामिनि। बिनि उनाव जोंहा न'खराव दङमोन बिनानाव साब्रै फिसा हिन्जाव साब्रै आरो बिदा देरसिन सानै। दिनै जिउ गोमालांदों बेनो देरसिनमोन जोंनि देरसिनमोन आरो बिमा दङ। बाबायाथ' गैला जों उन्दै समावनो गारनानै थांखादों गोमानानै दं जोंनि बाबाया। जेब्लानिफ्राय जोंनि बाबाया गोमादों अब्लानिफ्रायनो बै दिननिफ्रायनो जोंनि बिदायानो जोंनि बिफा बायदिमोन। दिनै बेबो जोंखौ अराय समनि थाखाय गारनानै थांबावबाय। जोंखौ बेबो दिनै गारनानै थांबाय। जों उन्दैनिफ्रायनो आंनि आदाया जों जेब्ला क्लास 2 क्लास 3 निफ्रायनो आंनि बिदाया मणिपुराव गोजान गोजान जायगायाव हाजो थिखिनियाव गारि सालायहैयोमोन। 12 साखा गारि सालायहैयोमोन आरो अनेक गेदेर गेदेर गारि सालायहैयोमोन। बियो अनेक खस्थ' खालामोमोन। मानो होनोबा जोंहा न'खराव एसेबां मानि गोहो गोरा रावबो गैला। बिफाबो गोमाबाय जेब्ला गावनो बिफा महरै आइयाबो खस्थ' खालामोमोन आरो बिदा सासेयाबो खस्थ' खालामोमोन। बिनि उनाव जोंना बिदा देरसिना जा जिउ गोमालांदों बियो अनेक गोजान गोजान गारि सालायोमोन खैला गारि सालायोमोन। बिनि उनावहाय न'आव बोसोरसेयाव खनसे खननै बेफोरबायदि फैयोमोन। बिनि उनाव जों बारा साहस हायामोन। जों फनाव रायलायोमोन नोंगौ मिनि खुसि बिदाजों अनेक। बिनि उनाव अनेक गोबाव जोंखौ फरायनायनि थाखाय फावथेन कलम खाथा ड्रेस बायनांगौनि गोनांनि थाखाय बिदाया गारि सालायोमोन। बिनि उनावहाय जेब्ला बैसो जादों जों हाबा जाजोबखांनानै बिदायाबो हिनजाव लाबाय आरो बिनि उनाव टट' गंसे बायनानै न'आवनो सालायोमोन आरोना 3-4 बोसोर बेबायदि जाबायमोन। बिनि संसार जानाया मोजाङैनो सालायदोंमोन। संसारखौ मोजाङैनो जाबोदोंमोन आंनि बिदाया। दिनै आसौखान्दा संसार मा होनबावनो आरो बेनि जाथाया। बियो आंनि बिदाया ट्रेक्टर सालायामोन आरोना। ओमफ्राय गामिनिनो सासे आमाइ जायो बिसोरो हालेवनो थिननायखाय ब्रा थिनथारनायाव आंनि बिदाया ट्रेक्टरखौ सालायनो थांदों आरो। गामिनि मानसि माब्रै माना खालामनो बिमाय जायो बिदि होननानै सालायदोंमोन। बिनि उनाव बै दुब्लियाबो न' खाथिनिनो बै दुब्लियावहाय एन्जर जावनाय ओरैबायदि गेदेर गेदेर हाखर दंमोननो। बिनि उनाव हा मालिकआबो खोन्थाखादोंनो जे अनेक गेदेर गेदेर हाखर दङ मोजाङै सालाय। बे दुब्लियानो लास्टमोन आरोना हालौनांगौआ बेल'खासैमोन। हाबाय हायाबा थाबायसोमोन आरोना। बेखौनो अब्लाबो हालौहोबाय आरो बेनो लास्ट। बिनि उनाव बिदाया दे होमबालाय सालायनोसै होननानै थांनो गोसो गैयैखौनो थांथारबाय आरो दुखु मोनजानो गिनानै थांबाय नालाय। दाना ट्रेक्टराबो
थाबथाबाय जाय बै एन्जर जावनाय हाखर एन्जर जावनाय हाखरावनो थाबथाबाय आरोना बिनि उनाव 3थासोआवनो जादोंनो बिनि उनावहाय बोखोबाय थाबाय हागोन साननानै बेबायदि खालामबाय थाबाय दिरुङाबो थबस्र' जनानै होबाय थादोंनो दिरुंजों बोखोबाय थादोंमोननो बेसारा थबस्र' जनानै होदोंनो न'आव औवा नागिरलाय बाथाम नागिरफैबाय थाबायनो बियो बिनि उनावहाय खालामसेयावबो हाया बेलासि जालांथारबाय 5टा 6टा जालांथारबाय बिनि उनावहाय जोंहा बाजै दंहैयोमोन आरो फिसाला उन्दैयाबो दंहैखायोमोन आरोना ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो दंहैखायोमोन बिनि उनावहाय बाजैखौ बुंबायनो आदाया मेंगुलायबाय जि मेंबायनो थांदोलै आंनो दै गिलाससे गुसु लोंथारनोसै आं बिदि होनबायनो आदाया बिनि उनाव बाजैजों आरो फिसाला राजाजोंहाय आजाजोंहाय दै लांनो फैनानै दाना दैखौ लोंबायनो आदाया बिनि उनाव थांसैलै बिदिबो बुंबायमोननो नांला गाबोन खालामसै बिदि बुंबायमोननो ओमफ्राय बिनि उनाव मा गोसो जाफिनखो गावनो हागोन खोमालै र' दै लोंनानै खालामफिननि होननानै दैखौ लोंनानै बियो आरो बोखोनो थांफिनबावबायनो बियो बिनि उनाव मानसियानो ट्रेक्टरानो बेलथायनानै होबाय आरो मानसियानो ट्रेक्टर सिङाव माने ट्रेक्टर सिङावसो थाखादों मानसियानो हायावसो माने ट्रेक्टरा गोजौआव थाबाय ओमफ्राय मानसिया गाहायाव थाबाय ओरै थाखाबाय जाय बै हेन्देल बियो जाय फिदिंग्रा थायोना बियो नैबेयाव दाग जाजोबनाय आरोना ओरैहाय बिखायानो गोदोजोबनाय आरोना ओमफ्राय बेनि दाग दंजोबो आरोना सिरा जाजोब्बाय बे जायगायावनो 1 घन्टासोआनो थाखादोंनो जोखोम जानानै बोखोनो हाखायाखै आरोना मानसिखौनो बिनि उनाव बाजै आरो फिसालाया जि गाबख्रावनानै गामिनि मानसिफ्रा सेस थांजोब्बाय दुब्लि बुंजोब्बाय बिनि उनाव माखासे मानसिया बोखोदों माखासे मानसिया बुंदोंनो दादां दा बोखो होननानै माखासे मानसिया बोखोबाय माखासे मानसिया दा बोखो होननानैसो थाबायनो मानसिखौ जायगायानो बुथारनाय जाबाय 1 घन्टासो आधा घन्टासोआ ट्रेक्टर सिङावनो मानसिया गोदोनानै जखम जाखादों आरोना बिनि उनावहाय बिनि जानाय लोंनाय दै गासिबो गोबारनजोबखादों आरोना खेबसेनो होसिनाय लोगोनो बिनि उनाव ट्रेक्टर जाय बे गारिनि थाव बेखौहाय बिदाया गासिबो मोनलोंजोबदों आरोना बिनि उनाव खुगाजों गलाय गन्थंजों गलाय गबायनो बे थावा बे मानसिया जि होमबा थाबावो नामा बेबायदि जादों आरोना बिनि उनावहाय आंनि बिमाया बाजाराव दंहैयोमोननो लगे खोनानानै मोनसनफैबाय बिनि उनाव आंनि बिमाया बुंदों रायजो राजाफोरखौ आंनि फिसाखौ बासाय होननानै नाथाय सोरबा बोखांदों सोरबा बोखाङाखै सोरबा बुंदों दादां सोरबा बुंदों थिखो होननानै बासाय होननानै नाथाय आस'खान्दा संसार मोनजाबाय दिनै लगे हस्पिटालाव लानानै थांदोंमोन आरो क'क्राझार बेसरगावआवहाय लानानै थांबाय बिनि उनाव 8थासो जालायखाबायमोन आरोना बिनि उनाव जोंनाव फन फैबाय आंबो दस्रा जायगायावसो रथ फुजायाव थांदोंमोन बिनि उनाव आं न'आव मोनहां जादोंमोन बिनि उनाव आंबो न'आव हाबालासे डाइरेक्ट थांबाय लामा खोनानाय लोगो गाबै थांबाय आं बिदा जोंखौ उन्दै समनिफ्रायनो फेदेरबोदोंमोन दिनै बिफाजों समान होबोदोंमोन बिदाखौ नाथाय दिनै जोंखौ गारनानै थांबाय फिसा हौवा सासे दंमोन बेहा बिमायाबो दिनै जाया लोङा साथाम साब्रैयानो जालांबाय ओंखाम दै थोबसेबो जानाय गैया लोंनाय गैया गासैबो गाबनाय बिनि महर मोखां आंनि मोखां गोसो गोरबोआव जाफैजोबो बुंफैजोब्बाय आंनियाव हर जाबानो गासिबो गाबनायनि आवाजानो बुंफैजोबो
आसा खालामो रायजो राजा नोंथांमोना आंनि बिदानि थाखाय आर'ज खालामो आरो आंनि बिदानि थाखाय आर'ज खालामो आरो सोरगोआव मोजाङै मोजां जायगा मोनहैथों होननानै नोंथांमोनखौ आं आर'ज बिनो थाखाय खावलायहरबाय। आं माब्लाबाबो बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन। जोंहा न'खराव बेनो देरसिन गोरासिन मानसिमोन। जोंहा रावबो गैया। दिनै बेबो गोमोरलांबाय। माथो खालामबावनो मानसिनि जिउ खाफालनि लिरनायानो बेनोमोन खोमा बेहा। बबे जायगायाव दंहैयो दाबा बिनि आत्मायाबा बबे जायगायाव दं। फंसेसो रायज्लायलांनो मोननाय मोनबाबो गोजोनगौमोन। फंसेबो खोथा रायज्लायलांनो मोनासै। बिराद हांमा थालांबाय गावबो रायज्लायनो संसार जानो हांमा थालांबाय। आंनि पार्सनेल न'खरनि खोथाखौनो आङो ससियेल मिडियायाव हगारनाय जाबाय। मानो हगारदों होननानै बुङोब्ला आं रायजो राजाखौ बेखौनो बुंनो सानो, आं मानो हगारनानै दोनदों बे भिडिअखौ गाबै गाबै। मानो हगारदों होनोब्ला न'खरनि पार्सनेल खोथा भिडिअस खालामनानै आरो माखासे मानसिफ्रा बुंदों गाबदोंसो ना भिडिअसो खालामदों नोंनि गाबनाया ओरैनोसो, नोंनि दुखुआ ओरैनोसो, भिडिअनि थाखायल' बेबायदि बुंदों। नाथाय आं बे भिडिअखौ मानो खालामदों मिथिगौ नोंसोर? जेराव आंनि बिदाया जोंखौ अराय समनि थाखाय गारनानै थांखाबाय, जेब्ला जों बिनि महर मोखांखौ नुखाला, जेब्ला भिडिअ खालामनानै आं दोनगोन। आं जेब्ला गोसो, जेब्ला नायनो लुबैयो अब्लानो नायगोन बेबायदि बुंनानै आङो बे भिडिअखौ खालामनानै हगारना दोननाय जादों। गोरोन्थि दाबुजि। जायनि न'खराव जायो बेहासो बुजियो। जायनि न'खराव बेबायदि खैफोदा जायो बैसोरसो मिथिगौ बेसेबां दुखु हांमा। बोरायखानाय बुरिखानाय मोनबा आलादा खोथा। दासो संसार जाहांदोंमोन। मा बोसोर जादों? 3-4 बोसोरल'सो जादोंमोन बिसिनि संसार जानाया। बेयावनो आसखान्दा जाबाय। बेनोसै रायजो राजा नोंथांमोन, आं बेखौनो मिथिहोबाय जे नोंथांमोननि सोंबाय थानायाव, खुथार बुंबाय थानायाव, बबे जायगानि मा जाना थैखो बेफोरबायदि बुंबाय थानायाव आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे बुजायनाय फोरमायनायाव नोंथांमोना मिथिबाय होननानै। गोजोनथों आरो निमाहा हो आं माबा मोनसे गोरोन्थि बुंफ्लांदोंबा। थ' बिदिबाथ' नोंसोर बे जाथायनि सोमोन्दै गासैबो मिथिजोबनानै मोनबाय जानांगौ आरो बे जोबोद दुखुनांथाव जाथाय, बेखौथ' नोंसोर गासैबो मिथिखाबाय जानांगौ। आंनि थाखाय दुखुनांथाव जाथाय नुनाय लोगो लोगोनो बोरैबा मोनखादों आरोना बे भिडिअखौ। बेनिखायनो नोंसोर नैबे भिडिअखौ माने हानायमानि सापर्ट खालामबानो जाबाय आरो।